खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड निउस 24 निफ्राय नोंथांमोननो अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। दिनै सावरायनाय आयदा राजखान्थियारि आरो बे राजखान्थियारि आयदायाव बड'लेण्ड हालामनि एबा बिटिसिनि बिसायख'थिनि सायाव सावरायनो नागिरदों। नाथाय बिटिसि बिसायख'थिनि सावरायनायनि सिगां बा बिटिसि बिसायख'थिया माब्ला जागोन बेखौ दाबो थि जायाखै। बेखौ सावरायनायनि सिगां जों मोननै आफादखौ नायनो गोनां जायो। बेहाय गोख्रोङै मोननै आफादा बिटिसि बिसायख'थियाव माने बिथांमोना बादायलायदों। बे जाबाय बेराफारसे दङ बिपिएफ, जायनो 17 बोसोर सासन खालामबोखाबाय बिटिसिखौ, आरो बेराफारसे इउपिपिएल दङ। दा मोननै हान्जानि सानैबो दैदेनगिरिया गावबा गावखौनो दाबि खालामगासिनो जे बिथांमोननि हान्जायानो बिपिएफ हान्जाया बा इउपिपिएल हान्जायानो बिटिसिनि खुंथायाव फैगोन होननानै। दा बेखिनियाव नोंथांमोननो दिनै सावरायनो नागिरदों जर'खायै इउपिपिएलनि आफादगिरि बारग' फरायसा दैदेनगिरि बावैसोनि 3-4 दाननि सिगांसो बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन प्रमद बर' बिथांनि सायाव सावरायनो नागिरदों। माने बिथांनि आफादनि सायाव पार्सनेलि रावखौ बेहाय सावरायनाय जानाय नङा बा बिथांनि पार्सनेलनि खोथाफोरखौ जों बुंनो नागिरा। जोंहा राजखान्थियारि बिथिंखौसो लानानै बेहाय सावरायनो नागिरदों। प्रमद बर' बा बिथांनि हान्जायाबो बुंगासिनो दङ देग्लाय बिटिसिनि बिसायख'थिया जामारोब्ला बा बे समावनो जायोब्ला बा फैगौ बिसायख'थियाव बिटिसिनि बिसायख'थियाव इउपिपिएल हान्जायानो सोरखारखौ दागोना रोखा जाखाबाय होननानै गोबां बुंनो नागिरदों। दा बे खोथाया भटारफोरनि सायाव सोनारो। बे खोथाया भटारफोरा जायखौ सायख'नानै होगोन, सोरखौ होगोन बे जायो। इउपिपिएल बा बिपिएफआ फैनोबा, इउपिपिएलआ फैनोबाबो बा बिपिएफआ फैनोबाबो गावबा गावनि बिजाथिफ्रा गोख्रों जाथारनांगोन। बिजाथिफ्रा देरहाजोबनो हानांगोन। जिखिनि मेजरिटि नांगौ बेखिनि देरहानो हाबासो मोनगोन। मुंख'नाया मोजां, थांनाय मोनसे टार्माव बिपिएफआ खुनुरोखोम बिथांमोना फैफिनदों सोरखाराव। बेराफारसे पिसिडिआर, बै समाव पिसिडिआर, दा आथिखालाव इउपिपिएल, माने पिसिडिआरनि सोद्रोमाफोरानो इउपिपिएल जाहैबाय। दा जों बुंनो हायो पिसिडिआरआ बै समाव 7 फैदों आरो गुबुन गुबुन आफादफोरबो दंमोन बा गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोर आरो दोलो गैयै हान्जाफोरबो दंमोन। बेबायदिनो जों मिथिखागौ देग्लाय प्रमद बर'आ मोननै बियाबनिफ्राय बा समस्तिनिफ्राय बिथाङा दारायदों। बिथांमोननि हान्जाया देरहागोन होननानै बयबो रोखा जादों। बिथांमोना बुंनो नागिरदों रोखा जायो होननानै, बा बिथांमोना फैथारगोन बे रोखाखा होननानै। बेराफारसे जोङो बिपिएफनि आफादगिरिखौ जों नायोब्ला बिथाङाबो हान्जा नङा, मोननै बियाबाव बिथाङा माबादों बिजाथि नमिनेसन बिलाइ होदों। दा बेखायनो बुंनो हायो मोननैबो हान्जानि सानैबो आफादगिरिया मोननै समस्तियाव मा खालामदों, नमिनेसन होदों। जियानो जादोंला गावबागाव थाखानाय समस्तिनि अनगायै उफेरा मोनफा लाबावदों। प्रमद बर'आ गावनि गयबारि समस्ति दङ, बेखौ लानायनि उनावबो फिन बिथाङा बारग' एनडिपिपिनि आफादगिरि धीरेन बर'नि जाय समस्तियाव धीरेन बर'आ गसंदों, बे समस्तियाव बिथाङा गसंदों बिदिनो टक्कर होनो थाखाय। बेराफारसे देबरगाव समस्तिनि अनगायैबो गुबुन मोनसे समस्तियाव बिथाङा होबावदों बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। दा बेखिनियाव नाथाय दिनै हाग्रामा महिलारिखौ सावरायना उननि भिडिअ जों सावरायगोन। बिथांनि राजखान्थियारि बिथिंखौ जों सावरायगोन। दिनै इउपिपिएलनि एबा प्रमद बर'नि खोथाखौसो जों बेहाय सावरायनो नागिरदों। प्रमद बर'आ सासे गोख्रों फरायसा दैदेनगिरिमोन। बिथांखौ गोबां फरायसायानो मोजां मोनो बा आइडल होननानै साननानै लायो। मानोना बिथाङानो मोनसे रेकर्ड खालामदों जे दुलाराय बर' फरायसाफ्रा गोबाव समनि थाखाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानो हादों। बेनि सिगां गुबुन रावबो आफादगिरिया बेबायदि गोबाव सम आफादगिरिनि बिबानखौ बानस'बोआखैमोन बा लानो हायाखैमोन। प्रमद बर' बिथाङा सासे गोख्रों फरायसा दैदेनगिरिमोन। बेखायनो इउपिपिएलआवबो लोगो फैनानै बिथाङा आफादगिरिनि मासिखौ मोनदों। दा जियानो जादोंला इउपिपिएलआ माबोरै बिथांखौ आफादगिरि खालामदों जोंहा बेनि बुंनांगौ बाथ्रा गैया। नाथाय नोजोर होनो गोनां बाथ्राया बेसो जे आसामनि बेबायदि बा दुलाराय भारतआव बेबायदि आफाद गैया जानांगौ जाय आफादा 2 बा 3 सिगांनो जयेन जानायनि उनावनो बै आफादनि आफादगिरिनि मासिखौ मोननाय। थानोबो हागौ गुबुनाव, नाथाय आं दिनैसिम खोनाफेराखै। नाथाय इउपिपिएलआव बे जादों जे 2-3 सिगांल' जाय मोनसेया जयेन जादों बिथाङा 2-3 उनावनो इउपिपिएलनि आफादगिरि जादों। बे नाथाय सैथो बाथ्रा, बेखौ सोरबा रायखुमानाय सिखमानाय बाथ्रा नङा। जियानो जादोंला प्रमद बर' बिथाङा देरहागोना रोखा होननानै बुंनो नागिरदों।
प्रमद बर'आ देरहामारगोन प्रमद बर'आ देरहामारगोनब्ला बिथाङानो सिफ जामारगोन नामा बेबो मोनसे सोंथि नंगौ बर' बिथाङा बा प्रमद बर' बिथाङा देरहामारोब्ला बिथाङानो सिफ जागोन होननायनि मोनसे दोहौ फैखादों बा आफादगिरियानो सिफ जाहैगोन होननाय बायदि बाथ्रा बेखायनो प्रमद बर'आ देरहागोन नंगौ बिथांनि समस्थियाव गोख्रों जादों प्रमद बर'आ देरहाथारगोन रायजो राजाया बिथांखौ मदद होदों मानो होनोबा बर' रायजो राजानि अनगायै गुबुन हारि हारिसा गुबुन दोलोफ्रा बा इउपिपिएलनि अनगायै गुबुन गुबुन दोलो हान्जाया बिथांमोननि पार्टियाव बा प्रमद बर'खौ मदद होनो थाखाय हाबफैदों बिपिएमनिफ्रायनो होन बा गुबुन गुबुन आफादफोरनिफ्राय होन बा जायफोरा बर' नङै आफादफोर दंमोन बिथांमोननि आफादनिफ्रायबो इउपिपिएलआव जयेन जाफैनायखौ जों मिथिनो मोन्दों बा बिथांनि समस्थिनिखौ बुंदों गुबुन समस्थिखौ बुङाखै आं गयबारि समस्थिनिखौल' बुंदों गयबारि समस्थियाव गुबुन गुबुन आफाद दोलोफोरनिफ्राय हाबफैदों बेखायनो प्रमद बर'आ देरहागोना रोखा बा रोखा जाथारबाय होननानै बुंदों नंगौ बिथाङा मोनसे गोख्रों माने राजखान्थिखौ रोंगौ बिथाङा राजखान्थियाव देग्लाय गोदानब्लाबो बिथाङा नाथाय फरायसा दैदेनगिरि जानानै गोख्रों बिथाङा मिथिबोदों मानोना बिथाङाबो सासे बिटिसि बा बिटिआरनि जि गोरोबथा दंमोन थामथि बर' गोरोबथा जायखौ जोङो गोजोन गोरोबथा होनना बुंनो नागिरदों बे गोजोन गोरोबथानि सागान होग्रा सासे बिथाङाबो सासे एनडिपिनि मोनब्रैबो हानजाजों लोगोसे बिथाङाबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथाङाबो सासे सिगनेचार होग्रा बा बिथाङाबो गोरोबथायाव सिगनेचार होदों दा बेखिनियावनो नायनो गोनां बाथ्रा इउपिपिएल आरो बिपिएफआवबो एनडिपिनि सोद्रोमाफोरा दङ बा बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा दङ दा बेखायनो रायजो राजाया मोनसे गोनो गोथोबो जादों बिपिएफनोसो होनो ना इउपिपिएलनोसो होनो बेबो मोनसे साननो गोनां जादों मानो होनबा एनडिपिफ्रा मोननैयावबो दङ बेहायबो दङ बेहायबो दङ दा खोथाया बेसे धीरेन बर' होन सावरायग्रा होन बिथांमोना बिपिएफजों दङ ओरै फेरेंगा बिथांखौ होन बा गबिन्द बर' नङा गबिन्द बसुमतारी बिथांमोना दङ गबिन्द बसुमतारी बर' नङा रे बसुमतारी बिथांमोना दङ बेखायनो इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव मोनसे देग्लाय जोबोर टक्कर गोनां बा जोबोर माने जुजिलायनाया जागोन होननानै जियानो जादोंला प्रमद बर' खोथाखौ जों सावरायनि प्रमद बर' बिथाङा देरहाथारगोन होननानै सानदों आरो राजखान्थियारि बिथिंजों जों जुदि सावरायना नायोब्ला प्रमद बर'आ देरहामारगोना रोखा जागोन मानो होनोब्ला बिथांखौ फेजेननो हानाय रावबो केन्डिडेटआ बिथांनि समस्थियाव गैया बेखौ जों रोखा बुंनो हायो गयबारि समस्थियाव बिनि बायदि गोहोगोरा माने केन्डिडेट बा बिजाथि गैया होनना बुंनो नागिरो दा खोथाया जादों इउपिपिएलआ फैमारनोबा मेजरिटियाव फैनांगोन बेल' नङा जे प्रमद बर'आ देरहानाय गुबुनफोरा जेनेबा मा जागोन बेखायनो गुबुनाबो देरहानो हानाय मोनसे राहा थानांगोन अब्लासो इउपिपिएलआ फैगोन नाथाय प्रमद बर' बिथाङा मोनसे बेंनो हानाय लिडारशिपनि जि क्वालिटि दं बेहा दंखायो बे बेंनो हायो बा लिडार जानो हानाय जि गुन नांगौ मानसिनाव बे दङ बिथाङा आरो बेखायनो बिथाङा देरहागोना रोखा बेराफारसे जोङो हाग्रामा महिलारिखौ बुंनो हायो बिथाङाबो जिखिनि लिडारशिपनि गुन दं बा थानांगौ लिडारशिप जानो हानाय बिथांनावबो दं बिथाङाबो रोखा गावनि बायदि जियानो जादोंला प्रमद बर'आ देरहागोन बेखौ बयबो मिजिंथिदों बा बयबो बुंदों दा जों मिडियानि सावरायगिरि महरै जों नोजोर नुदों जे बिथांनि समस्थियाव बिथांखौ फेजेननो हानाय रावबो गैया नोंगौ बिथांखौ रावबो फेजेननो हानाय नङा अब्लाबो बिसायख'थियासो बुंगोन देरहामारो ना जेनमारो ना बले बिपिएफआनो फैफिनो बिसायख'थियाव मोनसे रोखोम नोजोर होनो हायो जे लिडारा गोख्रों जायोबासो देरहानो हायो लिडारा जुदि आफादगिरिया जुदि बा लिडारा दैदेनगिरिया मोनसे हान्जानि दैदेनगिरिया जुदि गोख्रों नङाबा गुबुन बिजाथिफ्राबो जेननायनि लामायाव फैयो बेखायनो प्रमद बर'आ जुदि गोख्रोंबा बिथाङा देरहागोन बा देरहाथारगोन बेखौ जों बुंनो हायो जियानो जादोंला बेखिनिया जों सावरायबाय बे जे प्रमद बर'आ देरहागोन ना देरहाया मानोना बिथांनाव हानजा हाबफैगासिनो दङ बेराफारसे बिपिएफआव हाबफैदों बिपिएफआवबो हाबाखै नङा बेहायबो हाबफैदों गुबुन गुबुन दोलो हान्जानिफ्राय बिथांमोननियावबो हाबफैदों नाथाय उननि भिडिअ'आव जों बिपिएफनि बा हाग्रामा महिलारिनि हान्जानि सोमोन्दै सावरायगोन दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै प्रमद बर'आ जे देरहागोन बिसोर मोनसे रोखा जाबोदों मानोना बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव गोबाव समनिफ्राय आफादगिरि जाबोदोंमोन बा बिथाङा फरायसा हान्जाखौ दैदेनबोदों फरायसा हान्जाया बिथांजों दङ मानोना लाइमोन समाजा बिथांजों गोख्रोङै थाफानायखाय बिथाङा देरहानायनि मोनसे चान्सआ बांसिन होननानै जों बुंनो हायो जियानो जादोंला जों उननि समाव गुबुन मोनसे आयदा बिपिएफनि
हाग्रा महिलारिनि खोथा बिथांखौ जों सावरायगोन दिनै प्रमद बर'नि खोथाखौ बेहायनो सावरायबाय प्रमद बर'आ देरहामारगोन बे मोनसे सोंथि जानानै दङ अब्लाबो बिसायख'थिनि जानाय उनावसो जों मिथिनो मोनगोन गोजोन्थों नोंथांमोना जोंनि बे सावरायनायखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे जोंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव बड'लेण्ड निउस 24